साला अफिसनि खामानि मावनाय समावबो आंना फेसबुक इन्सटाग्रामावसो आखाया थांफ्लांबाय थायोब्रा बे फाग्ला साफा साफा रग' रग' सिख्लाफोरा खिथु समाव रिल्स बानायनायफोरखौ नायनो डाटा एमबिफोरासो जोबगुलाय लाङो रिल्स नायनो खामानिफोरासो थालांलायो थास बे फिल्टार होयै भिडिअ बानायनानै गुफुर गावदां नुहोनानै मोगथांफोराव सोमले सोमला नुजानो लाजिगोना लाजियासो नंलाय लांलां बे सिख्लाफोरखौ औ सार मा इन्टारभिउ लानो टाइम जाबाय माथो सार इन्टारभिउ होग्राफोरा लाइन जानानै अधयजन नेगासिनो आया अ दिनै इन्टारभिउ दंमोन ना या माबायदि अफिसारलै बेलाय इन्टारभिउ लागोनखौनो बावना थालायनाय दानि रिल्स नायनानै बावना थाफ्लांदोंलै आङो सुवादा अफिसनि लेपटपखौ बिदिसो रिल्स नायबाय थायो खामानि मावनो गारै सिख्लाफोरनि मोसानायसो नायबाय थायो गुसिग्रा बे आंनि गोसो सुकिदार जादों सुकिदार बायदि था आं बायदि अफिसारजों बेबायदि रायलायनो लाजिया नोंबो अफिसार जादों अफिसार बायदि लेभेलाव थाब्रा मा गोदाव सोराव संला मंला इन्टारभिउ होग्राफोरखौ साफा साफा लिंनानै थां बिगुरखौ अफिसार नङाबा थांना होनानै सांग्रि मोदा मोनहोलायगौ सालाखौ माखौ सानाबाय थाखो मानसि लेंहरनाया थांनिलै र' सुकिदारखौबो आङो बेबायदिसो मोननांगौ जाबाय नामाब्रा सालाखौ हानायबा ट्रेन्सफार हरसिगौलै आङो बिराद उदबाद जाथारबाय बे आंजों साला आंखौ अफिसार बायदि सनमानखौनो होनो नागिरला आंबो लोंफायो नालायब्रा मालाबा बे फाग्लाखौ ट्रेन्सफार हरनानै बिनि पस्टआव सिख्ला सुकिदार लाबोनो हानायबा सोरबा सोनारनोलै बबेथिं गुदुङा माबाया लामाया बिदिनो थांबाय था सिदा नै बेयावसो मा होनदों नोङो बेयावसो नोंखौ बेयावसो होनाखैलै जाम्बा सार इन्टारभिउ लानाय जायगाया बेयावसो नामा होनदो मा बेयावसो बेलाय बेवहायसो बुंना बेवहायसो आतसा दे जिराय मानो नों इन्टारभिउ लानो फैयाखै नामा बावदो फैदो आरो इन्टारभिउ लानाङाबा थांदो सदर बदरलै नालाय सार लादो साख्रि लानोथ' इन्टारभिउ होफैदो ओरैनोबा हिनजावा आंना हासिब सुवाजोंसो बोर हरदों आरो मैयानि ओंखाम गोजांजोंसो सोमजानानै बानलु बाथोनजों जाबोदों बेफोरखौलाय आंनो मानो खोथानांगौ जाखो सरि ओरैनो स्टाइलनि खोथाबो जेनेबा लादो सार इन्टारभिउ लादो आच्छा क्वालिफिकेसना बेसेबां नोंना क्वालिफिकेसन बेबा मा बुस्थुलाय रखरा फरायनाया बेसेबां होनदों नोंना फरायनायाथ' मेट्रिकखौ खेबथाम होदो आरो होनायालाय आरे यार नोंनि मेट्रिक खेबथाम खेब्रै होनायखौ आं सोङाखै नङा नों बेसेबांहालागै फरायनाय बेखौसो सोंदो दा बेखायनोथ' सार मेट्रिकखौ खेबथाम होदो मिसा बुङाखै सयथि मेट्रिक खेबथाम होनाय मानसियानो बेयाव नों साख्रि मोनगोन होननानै आसा खालामना फैदों नामा जगता नोंगोन होनना सानदों नामा नों बेयाव एडभार्टाइजमेन्ट होनायावथ' एप्लाइ खालामनायाव मेट्रिक खेबथाम होनाया साख्रि मोना एप्लाइ खालामनो हाया होननानै लिरनाय गैयामोन ना सार थारमाने नोङो मेट्रिकबो फेलबावसो होनबा नोङो ना फेल जायाखैब्रा सार मेट्रिकखौसो खेबथाम होदो होनदो लास्टनियाव पास जादो Okay, tell me, why should we hire you? इंग्लिशजोंथ' आं बर'जों दांना होलै सार सोंनाया माने जों मानो बेयाव नोंनो जब होनो थारमाने नोंनाव ओरैबायदि मा कुवालिटि दं जायखौ नुनानै जोङो बेयाव साख्रि होनो मानोना नोंसोरनो दा मानसि नांगौ जादों इमप्लय नांगौ जायाखै होमबा आरे यार I did not mean that माने जों नोंनो मानो जब होनो होनदों मानोना आंनो साख्रि नांगौ गावसोरनो लेंहरनानै माबा गोदाव सोरावो मा साख्रि लाग्रानै एसेबां गोरा अफिसार सिगाङाव माबायदि रायलायनांगौ बेखौ मिथिया नामा बावदोलै सार दहाय बानलु फाग्ला जाबोफ्लांनायासो रागाया एसे थाब बावहोगासिनो दांलै दे बिरनो हायो मासे दाउनि मुं बुं बिरनो हायो मासे दाउनि नाम दाउ गोथै दाउ थैनाया बिरनो हानाय नङा दाउ थैनाया नोंफा खर' होन नोङो माथो सार दाउ थैनाया बिरनो हागोन आरो सोरबा दा मोसौ गोथै बेखौ बुङाखै आङो बै बिरनो हायै दाउ जेरै उद दाउ बेंगुन दाउ बेफोरखौसो बुंदों आङो बेखौलाय आं मिथिखागौना आं बुङाखैसो नोंनि बे एगजामाव गोरोन्थि लिरखांनानै आं हाखागौमोन आं लिराखैसो होनबा जाफिनगोन नामा ओंखारा टाइम लस खालामनो आंखौ बेयावसो जाला आया साख्रि मोनथारगोननि आसायाव फैथारदों आङो माबोरै दे मोजां सोंदोब्रा सार नों बायदि मेरला लाइनाव दं गोदाव सोराव सार एसे बुजिदो प्लिज सार दा हिनजावनो मा होनना खोथाहैफिनगोन आङो मास मोनसेयाव 10 थाखा सिलारि मोननायाबो जागोनलै साख्रियाव जन जानो होथारदों आंखौ सार 10 थाखाजों सोरबा मानसिया सोलिनो हायो नामा फाग्ला हायो आंनि सायाव जासिगोन सार खालि साख्रि मावदो होनायनि नामल' सार नामल' थानायनि आनखि नोंनि हिनजावनि खिथु सुग्राबाबो मावगोन आङो थां अभद्र जानला मोनला खोथा बुंबाय थानायाव आंल'सलै बहानि मा सदर बदर संला मंला मानसिलाय कुकुर थांसै दे दा र' मा बुङाखैलै बे साला कुकुरसो बुंलाबावलै आंखौ बे सार नेक्स्टखौ लेंहरनांसिगोन ना फैनो दो सिकिउरिटि गार्डनि साख्रिथ' गोदाव सोराव मानसिफोरा फैलाबायो सार इयावनो सार माबाया बुस्थुआ मा बुस्थु नागिरदों नोंलाय बेयावलाय आया माथो सुखिदारा मिथिंनो हाबबो बेयावनो जागोन बुंदोंमोन जिराय बेयावनो ना सार
आं जिरायनो मोनलायगोन बेयाव टेरिका नों जिरायाबा सोरखौ इन्टारभिउ लानांगौ आंलाय बेयावलाय नङा माने अफिसारफोराल' जिरायगोन सानदोंमोन माने जों इन्टारभिउ होग्राफोरा जिरायनो मोननाय नङा दां सानदोंमोन आच्छा इन्टारभिउखौ लाजेननोसै आं अके सार आइ एम रेडि Okay, tell me, what do you mean by job? Job बुंब्ला मा बुजियो बुं? बै दै लोंग्रा जगा जगखौ होनदोंबा बुरबक बै दै लाग्रा जग होनाखैलै जब जब जानाय माने जब माने ओंख्रिया जबाखैलै ओंख्रिया जबथ'वाखै इदि होनो आरो जेनेबा इखो होनदों नामा सार इसोर भगलबान माबायदि फैनांगौ माबायदि फैबाय थाखोलै इन्टारभिउ लाग्राफोरा मा जाखो सार जायाखै नामा दे मोनसे सोंबावनोसै दे ओरैबायदि मोनसे बेसादनि मुं बुं जाय लावथायबो गैया अरथायबो गैया जौथायबो गैया लिरथायबो गैया नाथाय बेखौ सुनो हायो मा बुं लावथायबो गैया अरथायबो गैया जौथायबो गैया लिरथायबो गैया मा जाथावथाव बार खोमालै बाराबो लिरथाय दंब्रा होमबा घरि टाइमखौ सुनो हायोना ना जायाखै टेम्पारेचार दुंथाय है टाइमाबो जाथावगौब्रा टाइमाबो टेम्पारेचारसो ओके सार लांगौ नेक्स्ट कुइसन बाथ्रा फां दे खाम लांनायनि सिगां बिमाखौ खेबसे खुदुमलाङो मा बेलाय खाम लांनायनि सिगां बिमाखौ खेबसे खुदुमलाङो देस्लाय सलायखाथि यस कारेक्ट एन्सार हाबायना साख्रि मोनसिगोन टिं साख्रि मोनसिगोन मोनसे एन्सार होनायावनो पास जायो नामा है पास जायाखै होमबा सार साखो लाबायमोन लाबो लोंग्रोना लादो सार लोंग्रोना लादो संख्रि सास' सिनि गैयालै सार गावहानो लाबोना होफैया कुकुर साला नों आंनाव बिनो हाया नामा अफिसारा मानसियानो सोरबा संख्रिनि सा लोङो नामा संख्रिनि सा माखौ मिनिदों नोंहालाय संख्रिनि सा होफैनायखाय मिनिनो ओंखारोलां माबा डायबिटिस जादोंलै बेखायनो सिनि लोंथ'वाखै आङो जालायबाय दासो सार सापातबो होनो बाबाय नङा एसलै बिमा खर' सिनिबो गैया सापातबो गैया संख्रिजों दैजोंलाय मा साहा जानांगौ बेलाय सरिलै सार आथुरावनो बावगारदों गोफां फुसाला बोरमा मोसौनो दै होफैनाय बायदिसो खालामबाय माथो नोंलाय आंखौलाय बोरमा मोसौनो दै होफैनाय बायदि मोनदों नोङो बोरमा मोसौनो दै दौनाय सेबायना सार लोंमारला नोंनो लोंना लाजु दानो मोखाङाव सारलानानै होजोबनाया सिकेलां साला माखौ नायबाय थागोन लानानै थांफिदो नोंथाङा लोंनो नामा आं इन्टारभिउ लाग्रायानो मोनलाखै आरो बेलाय मानो मोनदों दा आच्छा मोनसे कुइसन अके सार बुं हमना ला माब्लाबा अफिसाव नों मावबाय थानाय अफिसाव हरखाबनो माब्लाबा अर खामना होबाय अब्ला नों बे समाव मा खालामगोन फोरसा गारना खारगोन नाउ इउ फेल इउ मे गो नाउ गारना खाराबा मा इयाव खामजाना थाथाबबाय थानांगोन आरो नोंथ' बिनि उपाय नागिरनांगोन ना इम्पर्टेन्स फाइलफोरखौ नों लाना खारनांगोन फायार ब्रेकारखौ खबर होनांगोन आरो बे डेन्जारस माबाफोरखौ वार्निं बेलखौ नों दामनांगोन आं मोखां गन्थं नायनाय नङालै खारनाया थैनोखौ बासानो गारै जाखाबायाखैलै अब्ला आंबो नोंनो साख्रि होनो जाखाबायाखै थांदो सार खेबसेल' चान्स होबावदो सार वान मर चान्स दे होनना बुं हमना ला सासे गोरलै गथ' मास मोनसे जानाय गथ'आ खाथियाव थानाय आपेलखौ जाफैनो थाखाय मा खालामनांगोन बुं सिम्पोल बाथ्रा मानबायना जाफैगोन नोमफाया खोथानाय सोरबा मास मोनसे जानाय गथ'आ मानबायनो हानाय अब्ला नोंसा नोमफायाबो खोथानाय हा मास मोनसे जानाय गथ'आ सोरबा आपेल फिथाइखौ जाफैनो हानाय हाथाय रज'नाय हा आरो आं सापस हमना लाथ'सोनोब्रा होनबा आं बे एन्सारखौ हमनासो लाथ'दों गावनानो कुइसना मिस्टेक नानि खर'खौ गुदुं खालामनांला दे थांदो दानो एथ' सोरां बारां सार नोमा थांदोलै थांदो ओइ सार साख्रि होआबानो आंनो नों गिलुं थाबायनांगोन दे खिन्थु दमसोबावदों बारा जोरनाय नङा खिन्थु नों आंनो साख्रि होआबा बुंखाबाय खिन्थु आङो नोंनि दमखौ गिगोन बायदि मोनदों नामा फिसाजोफोरखौ किडनेप खालामजाबासो थर मोनगोनलै बे मोजां मानसिया रावबो एप्लाइ खालामाखै नामाब्रा फाग्ला नांदेरनाय गोजासो नेक्स्ट सोर दङ लिस्टआव मेन्टेल बसुमतारी मुखि जाबनांगोनलै मुवा रे इखिसो नामा इन्टारभिउ इदि माबा लानाया सार इरि नों दसजों माका काटिनि बे कलबारिनिसो बायसा नुदो दखलै नोंखो बाङाय मान मुवाबा नुनाय बायसा नांदो दखले इयाव इन्टारभिउ लानो फैदों सिरि जिरायना थाफै आं मा सोंगोन मोजां खोथा बेयाव आंनि माबानि सोमोन्दै माबा बुंलाबायना जिराय बयाके मस्त गोंगो गोजा अफिसार दखले टेल मी एबाउट योरसेल्फ फार्स्ट अफ अल माय नाम इज हिरि my name is Hiri. My name is Hiri bilai. Hiri le. My name is Mental Busumutari. And I belong from Kotamara. My qualification is Hiri. BA pass. My family member 5. I love my attitude. I care my body. And I
Hei midiaले रगरा रायलायतारिखाय गोमोनावनो फैनो नागिरथारा माथो इंलिसा बुजियानो माथो खोथाफोरखौ मोजां बुंनांगौ माबा पार्टि जानो लेंहरनाय बायदि सोमोन्दो नामालै तै मुवाथो आं ओरै हामा खोथा बुंसोगोले सार बयाखै मस्थ' हामा मोनहैलाङो रखम बा मिथिगोन ना ओरै बुंना नङा आदसा दे आदसा मेन्टेल नोंथां मिनि होग्रा गेस माने लाफिं गेस माखौ बुंनाय जायो मा गेसखौ मिनि होग्रा गेस किपिबासो मिनिनो हगारो किपिनाय गेसानो जागोन रखम बायदि मोनदो दङ आङो ओइ मोसौ गरे थांदो नाइट्रास अक्साइडखौ बुङो इखोथ' आङो मिथिखाखै दङ नोंथाङा थांदो नोंथाङा बे साख्रिनि थाखाय जयग'टा गैया होनना मिथिखाबाय आं हिरि आं दा मा खालामनांगौ सार थांदो न'आव बेलेग एप्लाइफोर खालामहैदो बहाबा साख्रि नागिरहैदो बेलेग मा एप्लाइ खालामबावनोलै सार बेखौबो आं नोंनो खोथानांगौ नामा थांदो सार ओरै बुंना नङा ओरै हेगारलायना नङा मोननैसो सोंदो मानो हागोन खोमा आदसा दे बाथ्रा फांथेखौनो सोंनि आं दे बुंलाय ओरैबायदि ड्राइभार जाय ड्राइभारनो लाइसेन्स नाङा मा ड्राइभार बे बयाखै गोरा लाइसेन्स नाङि ड्राइभार ट्राक स्क्रु ड्राइभार जागोन आरो इलाय अके राइट एन्सार बा हादो दगले आङो आदसा मोनसे कुइसन मोस्रोमफोरा मानो लोमजानो रोङा तै मारे मा रखम कुइसन सोङोले मोस्रोमनि लोमजानाय लोमजायाखैलाय जोंलाय मा मुरा मिथिनो जों माबा साइन्टिस्ट नामा बोरै जाता पेटालो हागोन ना हाया बेखौल' बुं मोस्रोम माने एन बडि माने मोदोम आरो मोस्रोमनि बडियानो एन्टि बडिखा रखम कायनो माने भाइरासफोरा बेक्टेरियाफोरा इसोरखौ माबानो हिरिनो हाया रखम कायनो इसोरो लोमजाया नोंनायालाय नंगौ मोनलायबाय र' दे मोनसे कुइसन ना सोरजोबा बियो नांलायो ना सोरजोबा बियो बुलायो अब्लाबो बिसोरा बुजाबायल' थायो मा बेसाद बे डलारि बिलाइ धलकि राइट एन्सार बा मोनखासिगोन रखम मोनबाय दङ आङो दे ओरैबायदि ड्रेसनि मुं बुं जाय ड्रेसखौ जों गाननो हाया मा ड्रेस बेलाय इलाय आरो मा कुइसन जाखो गुदिया गथ'नि ड्रेस हाजायखौ गानबानो गाननाय जागोन आरो इलाय मा जानो एड्रेस तै बेफोरलाय मा मुरानि कुइसन जाखो एसे बाङाय गाहाम सोङा मानो सोमोन्दो थानाय इफोरनो माबा इन्टारभिउनो तै जाता पेटालो गोसोआव जाफैदो इखौनो सोंलाबायदो नामालाय बिमा खर' हिरिया ओइ जानला मेला दाबुं बिनिफ्राय मा बार गोख्रै ओंखार ओरै हगारलायना देसन मानसिखौ अपमाननो हिरि गावसोरनि सोंनायखौ सोंनो जाता पेटा सोंलाबायदो होननानै इखौनो मा रखमलै बिसिखौ थिदो बे जोंनि गोसो जोंलाय अल राउन्ड सोंखागोन ना नाङालै आंनो मुरा साख्रि बिजनेस मावना जासिगोन थांदो बहा बिजनेस मावो ना मावो थांदो मा रखम अफिसारलै बेटा सौग्ला जोमना थांनोसो मन जाया बिसोरलाय साख्रि नागिरनो फैदों ना खर'सो गुदुं खालामनो फैदोंब्रा सार खर' गुदुं जादोंबा दै गुसु लायनो नामा नोंबा दै गुसु लेंहरबाव साबेसे दंबावो नेक्स्ट कैंडिडेट ट्रोप कामिं इन दा इन्टारभिउ रुम नोम्फानि रुम एबार माबायदि फैलाय सिङाव हाबनो हागोन ना सार सिङाव हाबबोखानालै आरो बबे सिङाव हाबबावनो ओइ सार सिख्लासो एसे कुल डाउन दे जिरायफै थेंक इउ सार ओमफ्राय नानि जारौ नोंहा बहाबाफोर जब एक्सपिरियेन्स मावनाय दं नामा गैया सार कम्पिउटार नलेज दंना गैया गैया बेफोरखौ सोंबाय थानांलालै सार जोंनि अफिसाव बारा हिनजाव मानसि गैखाया बेखायनो गुसेंग्रा बारा जाबाय नामा है सार वाट्सएप नाम्बारखौ बिना लाखिदोब्रा ओमफ्राय मबाइलावनो इन्टारभिउ लाहरबाय थानो हागोन जारौना गामिया बहामोनलाय खैरेबारियाव सार मोनसे डाइरेक्ट खोथा जारौ बयफ्रेन्ड थानायफोरा बे साख्रिखौ मोनखाया दे खिन्थु बुंखाबाय आङो सिदा सार गलालै सथि जारौसो जाबोलाय नामा इन्टारभिउ लाग्रायानो गुसेंग्रा यास बस मानसिफोरानो फागस मोनो जारौ नोंनो फन नाम्बारखौ होलां आं नोंजों मोजाङै साख्रिनि सोमोन्दै सेक्रेटलि रायलायगोन नंखाय जारौ होलांथारना बेनो नाम्बार लफायनो नागिरदों नोंखौ बियो आसोलसो फैसा जाग्रा अफिसारसो बिजों बारा लेनदेन लानाङा जारौ गुसेंग्रा साबा गथ'नि बिफासो ओइ नोंखौ देन